खेला रेफायटु गेलेनाया खुंफुंजादों माबायदि मोनदों बे ओनसोलनि हिसाबै नोंथाङा? दिनै जोंनि दतमा ओनसोल हिसाबै जोबोद गोग्गाथाव, थुलुंगाथाव आरो बाख्नायथाव जे दिनै आसाम नाङै गासै जोंनि बे गेलेग्रा उन्दै उन्दै गथ'फोर जेरैबायदि बाय गोसो होनानै जेबायदि गावसिनि कला, गावसिनि बुलायनाय आर्ट बेफोरखौ देखायदों, बेवहाय जोंनि ओनसोलनि जथेस्थ' लाब जादों। खारना जाहैबाय मा, बेवहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्राबो बेखौ नायफैनानै जोबोद थुलुंगानाय मोन्दों। आरो बिनि गेजेरजों जों आसा खालामो जे जोंनि दतमा ओनसोलनि जे मोनसे नाम, जाय दतमा होननाय लोगो लोगो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम फैयो, बेवहायनो दिनैहाय बे आसाम नाङै आसाम रायजोनि गासै 28टा जिल्ला बेवहाय बाहागो लानानै माने जेरैबायदि जोंनि कला कृष्टि गावसोर जेरैबायदि देखायदों, बेवहाय बेयो जोबोद जोंनि थाखाय, जोंनि दतमा ओनसोलनि थाखाय बा जोंनि ओनसोलनि गासै उन्दै उन्दै फैगौ जेनेरेसननि थाखाय जोबोद माने थुलुंगाथाव। आरो बावहाय बे उन्दै उन्दै गथ'फोरजों जे दिनैहाय बिसोरनि बिमा बिफा गार्जेनफोर फैफादों, बिथांमोना बाहाय फैनानै जथेस्थ' गावसोरनि गोजोननायखौ फोरमायदों। आरो जोंनि खुंफुं आफाद बेखौ दायथ' लानानै जेरैबायदि बे सानब्रैनि जे हाबाफारि, बेवहाय एसेल' फैसानि गेजेरजोंनो जे खुनु मथे जोङो थुक थाक सोलिबाय थादों, बेवहाय माने एसे खस्थ' मोन्दों नद' थाखा फैसानि दिग दिगि। नाथाय जों आसा खालामदों बेवहाय जोङो बिटिसि सरकारनि तरफनिफ्राय जा एसे अनसुंथाइ मोन्दों आरो जायगानि गोबां माने मावथि दैदेनगिरि रायजो राजाफ्रा बेवहाय जोंनो मदद होदों। आरो बे हिसाबै जोङो नैबे सानब्रैनि हाबाफारियाव दिनै साननै जोबनानै थांबाय, साननै दंबावो। बे साननैखौबो जोङो बारग'लांनो हागोन। आरो बेवहाय गेलेगिरिफोरा जाय देरहानाय बान्था मोनबाय, जाय जेननाय, अब्लाबो जों बिसोरखौ एसेबो माने नासयाजासे जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलाव फैनानै खुनु एसे खस्थ' मोनाजासे जों बे खेलाखौ गाहामै गाहामै जाहाथे जों खुंफुंनो हायो, बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जोंनि रायजो राजाफोरनि जे मोनसे आग्रह, बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जे रायजो राजाफ्रा बेखौ लाबोनायाव जोंनि खुंफुं आफादखौ जथेस्थ' साबायखर होदों। आरो खुंफुं आफादनि साफ्रोम सोद्रोमाफ्रा दाख्लै जागायजेननायनिफ्राय दिनैसिमबो मावगासिनो दङ, जोबजासिम मावलांगोन, आं बेखौ आसा खालामदों। जोंहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै क'क्राझार डिस्ट्रिक्टनिया दिनै गेलेयै गेलेयै नैबे गेलेनायाव दासिमाव जोंहा 8थासो मेडेल आवगायनानै दं। बे खेलाया जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव दतमा दासा इनड'र स्टेडियामावनो सोलिगासिनो दं। आरो जोंहा हाबाफारि बायदियै गेलेलांबावै गथ'फ्रा गोबां मेडेल मोनबावगोन बेखौ आङो डिस्ट्रिक्ट क'क्राझार कच हिसाबै आङो बेखौनो फोरमायथि हरबाय दिनै निउसनि गेजेरजों। मा गेलेदोंमोन? दिनै जोंहा इभेन्ट हिसाबै सुबुदुखुल, माया फाथु, लं स्टिक बेफोर गेलेनायाव जोङो दा नैबे मेडेलखौ मोनथ'नानै दङ। आरो दा मोनबावगोन, आं कच हिसाबै आसा खालामदों। गथ'फोरनि रोंगौथिखौ नुनानै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै खमसे खम मेडेला 10थासो बा 15थासो आवगायगोनखौ आङो कच हिसाबै आसा खालामनानै दङ। खुंफुंजादों माबायदि जागासिनो दं? ओरैनो बेवहाय गेम हिसाबै जोङो जायगायारि हिसाबै दतमा जायगानिफ्राय जोङो गोबां सापर्ट मोनगासिनो दं। आरो जोंहा बेवहाय 28टा डिस्ट्रिक्टआ बाहागो लाफैदों। डिस्ट्रिक्ट हिसाबैबो गेलेगिरिफ्रा बेवहाय प्रब्लेम मोनाखै, मोजाङैनो बिसोर जानाय लोंनाय, ब्रेकफास्ट गासिबो मोजाङैनो मोनजाजोबनानै बिसोरो थानाय उन्दुनाय मोजाङै मोनजानानै बिसोरो गेलेगासिनो दं। दासिमाव जोंनि कमिटियाव जेबो बिसोर कमप्लेन होफैयाखै। जोंनिनो सासे सोद्रोमा, दिनै आङो बे केलारि फाइट 2खौ खुंफुंनो मोननानै जोबोद गोजोनग्लायनाय मोन्दों। मानो होनोब्ला जोंहा मोनफ्रोमबो 28 डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै जोंनि बे दतमा हालामाव मोजाङैनो बाहागो लाफैनानै दिनैनि बे खेलाखौ जाफुंसार होफैदों। लोगोसेयै जोंनि दतमा ओनसोलखौ बिथांमोनहा मोनसे हेफाजाब बा माबा मोनसे खेलानि जनसाधारनफोरनो रायजो राजानो मोनसे बिबुंसार होफैनायफोर बादि जों मोन्दों। बेनि थाखायनो आङो बे खेलाखौ खुंफुंनो मोननानै जोबोद खुसिनो मोन्दों। आरो माखासे जे आयदाफोर दंबावो, गाबोन जानो गोनां भबिनाम, बेवहायबो रायजो राजाफ्रा साफ्रोमबो फैनानै नायफैनानै मोनसे गोजोनग्लायनाय आरो गोजौआव दावखोलांनायनि नेक्स्ट जेनेरेसनफोरखौ उत्साहित खालामनायनि आसा खालामनानै आङो दिनैनि बे आंनि जे सुंद' बिबुंथि आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। जाफुंसार ब्रह्म। नों मा जिल्लानिफ्राय बाहागो लादों? क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय। मा गेलेनायाव बाहागो लादों? मेडेलखौथ' आं मोननै मोनदों, ओमफ्राय मोनसेया सुबुदुकलाव मोनदों,
मोनसे ओमफ्राय शर्ट एन्ड शर्टआव मोनदों। नोंसोर साबेसे गेलेगिरि बाहागो लाखो? जों गासै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनियाथ' 50 माने 50 जन माबा बाहागो लादों। मोनबेसे मेडेल मोननो हाखो? दासिमावथ' जों 8टा मेडेल मोननानै दं। माने जोंबो मोनबावगोनखौ आसा खालामो। खेलाथ' गेलेनांगौ दंबावो, गाबोनबो गेलेनांगौ दंबावो, दिनैबो दं, जागासिनो सोलिगासिनो। नोंथांमोननि खाथियावनो खाथि जिल्लायावनो जादों, माबायदि मोनो नोंथांमोना बे खाथियाव? जोबोर मोजाङानो, जों खाथियाव माने जोंनि जिल्लायाव माराबो जाबाय नालाय मोजां मोनदों गोसोखौ। माने गोजानफ्राव जायोबा एसे थांनाय मानायफ्रावबो उसुबिदा जायो एसे, दा बे जायगायाव जानायखाय मोजां जादों एसे। उननि समाव माबायदि गेलेलांनायनि थांखि लादों? उननि समाव बिदिनो मोजाङै गेलेलांबाय थानायनि थांखि लानानै दं।